guys, welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ आं YouTube channel बयखौबो बरायनो जासिहरनाय थाबाय। दिनै दुब्रियाव बल जोहैनो नागिरदों आरोना। दुब्रियाव बल जोहैनो नागिरनायाव एसे ब्लग बानायलांसै होननानै बेखौनो सानदों। बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय था लोगोफोर। फैगासिनो आरोना बे लामाजों फैगोन बाइकआ। ओरै जोंनि थांबाय, ओरैजाय बागान थांबाय, ओरैजाय बागान लामा आरोना बेजों बागान गिदिर दं। ओमफ्राय ओरैजाय बेजों फैगोन बाइकआ दा नोंसिनो ससे क्लिप देखायगोन आं। थांनाया जों ओरै थांगोन आरोना नैबे लामाजों। सारियालायावसो दं बेबो मालायनिसो बाइकआ आंनि नङा होननाय जासिगोन। देनां नायसै बायनो हाबाबो लागोन। बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय था लोगोफोर, इन्ट्रेस्ट मोनलांगोन। टट'जोंनो दुब्रि थांसै, टट'जों मिथिबाय। टट'जोंनो थांगोन दिनै दुब्रि। नैलै मालिकआ टट' मालिकआ बेनो। लामाया नायब्रा ओमफ्राय। Hoy día tu maricani saborame lo hace. So लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय था, इन्ट्रेस्ट मोनलाङो। टट'जोंसो फैबाय। दिनै दुब्रिसिम थांगोन ना टट'आनो। दा लामा सोलायबा खिन्थालांगोन आं नोंसिनो माबा सोलायबा। गारि सोलायबा। औ मेरला। पस्टाला मोनफैबाय। दासो साबरां खाथि मोनहांदों। गैला टट'आ बेखौ बारनो हाया नालाय बेखायनो माबायासै। दालाङाबो थाब थाब जाया नालाय नै दालाङा आद्रासो जाना थाबाय। दालाङानो थाब जाला नामा जागोन ना जाला खुनु थिग गैला आरोना बियो। गोजाम दालां दङ बैथिंजाय। बै सिंना खुरजोब्बाय होनदों नामा, बेनिखायनो बेजों गोदान बानायबाय दा। स' भिडिअखौ नायलांबाय था दे लोगोफोर। जोंना सारा सिगांलायबाव। भाई नायदो गारिया बथिखा खेबसेनो उदा बथिखा खेबसेनो गानबाय आसोलफ्रानो होखिसावसिन बिसोरो प्लेयारफ्रा। जोंना सारा गानहरबाय 1200निखौ। बै टिमजोंनो गेलेगोन नामा? কোনটা স্যার? मार Men. Guys, दिनै मोनालायबाय आरोना देरहाना जेननायखौ मोनबाय। ओरैनो मा ट्रायल बादिखासोमोन। स' भिडिअखौ नायलांबाय था। होखाव खारसोब। ओइ मैया ऊपर उठमेरे। ओइ यार ऊपर जायगा नाय। ओइ दासिम सहैया आरोना दासो थांगासिनो। माला सहैबावगोनथाय। रेस्टुरेन्टाव माला फैनांगोनलै। लोगोफोर भिडिअखौ बाहायनो फोजोबनाय जाबाय।
नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनलायसिगोन बाय बाय